Sonia video lainnya gabda. Hai, logoफोर रायजोफोर नै जाहानि जिरि Sonia video lainnya gabdों Sona माइनाव लांबाय इले video लाबाय दा गाबनांला मावदोदां video ना नै नों लानो दे Sona माइनाव दे गावहा हमगोन नों थिखांनो हायादि इले दे हाय दे इलायनो लोगो जौ हमनो लै दे हाय दे हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय नै जों दायो जोंहानि दुब्लियावहाय थांगासिनो जोंहा हाजिराफोर दङ साहैनो आई Sona गाबनाङा साहैनो थांगासिनो ओमफ्राय जोंहा जिरि Sonaया मानो गाबदोंथाय हमनोबो हालायलायनांला ओमफ्राय जों दुब्लियाव थांथ'नो फिसा ब्लग भिडिअ बानायलांसै आरोना दिनैनि दिनावहाय दिनैनि दिनावहाय मा जायो मा जाया भिडिअ बानायलांसै जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय जोंहानि दुब्लिनि महरा एसे सोलायबाय आरो बेफोरखौबो एसे देखायगोन ओमफ्राय जोंहानि दुब्लियावहाय देग्लाय मा मैगं थाइगं दं मा गोदान खेथि खालामनो नागिरदों बेफोरखौबो एसे देखायलांगोन आरोना न' मुथु न' जिरि Sona मा थांनो दुब्लियाव थांबाय थानायावनो नै सासे मानसि लोगो मोनबाय जोङो नै सालादों ना माथो ओइ माथो बोरैबा जाबाय साहा लादों सा नै जोंहा हाजिराफोरनो फिथा लादों दिनै फिथा माबानि नामावहाय क्रिसमासनि नामावहाय फिथा लादों दिनै ना मथो औ अनासि फिथा अनलि अनासि फिथा ओमफ्राय जिरि Sonaया गाबनायनि कारना जाहैबाय मनाखौ गावहा लानो नागिरदोंमोन आरो ओमफ्रायथ' बे थिखांनो हायाना ओमफ्राय आं इदि थिखांदेरनानै होदोंमोन आरो मिनिलायदो गथिया मिनिलायदो बुजिसोदो दां ओमफ्राय नै जोंहा दुब्लियावहाय JCB लगायगासिनो बिथिंजायबो ना सारग्रा गरखाय थायोमोन आरो ओमफ्रायथ' दैया फायला नालाय बिथिंजाय बैयाव होथेबाय आरो माबानि खाथियावहाय गालभार्टनि खाथियावहाय होथेबाय ओमफ्राय दैया फायला आरो ओरैनोसो थानाय जायोना इथिंजाय दै फायाबा ओमफ्राय हे ओरैनो थास्लायस्लाय होननानै जोंहा माइ गायग्रायानो एसे एरगोन होननानै JCB लाबोनानै फबस्राबाय आरोना बे फख्रिखौ दैबो फाया माबो फाया ओरैनो फख्रिल' जानानै थागोन होननानै फबबाय आरो ओमफ्राय देग्लाय बे दुब्लिया एसे गिदिरसिन जासिगोन आरो नै फबखांबाय दाखालिनिफ्राय मावगासिनो बे खामानिखौ बेल' नङा बैयावबो जोंहा माइ गायग्राया खना हाबसननाय दब्लायनै दङ आरो ओमफ्राय दा माइ गायनो मानोबो बिराद हाजिरा नागिरनानैनो मोनगवा खस्थ' जायो नालाय बेखायनो माइ गायग्राखौ एसे खम खालामसै होननानै बैयावबो खोदों आरो ना माबाखौ दुब्लिखौ खोदों गय गाय फै जों दुब्लि मोनफैबाय ओमफ्राय जोंहानि दुब्लियाव हाबनोबा नै फार्स्टआवनो बे गेटखौ खुलिनांगौ बे गेटआ ताला मारियो आरो साबि मारियो ओमफ्राय हाबनोबाथाय साबि खुलिनांगौ आरो ओमफ्राय नै देमसिखौ फोनो लाबाय फोगासिनो इथिंजाय ओमफ्राय हासार लगायगासिनो आरो बेयो हासारसो ओमफ्राय देमसियालाय होरो होमबा देमसि फोखांनासो हासार सारो न' नै बियो हासार ओमफ्राय बिथिंजाय देमसि फोगासिनो दा गोसो होनानै फो मोजां जाथों होननानै बोर हो मोजां जाथों होननानै बोर हो ओमफ्राय बैयावहाय हिनजावसाफोर हाजिरा दङ बिसोर हौवासाफोर हाजिरा लोब हाजिरा हाय लोगोफोर जोंहानि दुब्लियाव लोब हाजिरा ओमफ्राय नै बिथिंजाय जिगाबफोरखौ मा खालाम दोनदोथाय इयावहाय माइ हुम बानायगोन नामा मथो आइया होनदों आरोना बे जिगाबखौ दुब्लियावहाय खायसे दोननानै मागोआवहाय फिथा हासुंखौ बेयावनो ब्लाव अर सुनानै सावनानै लांफायगोन होनना होनदों आरो ओमफ्रायो खावसेखौ न'आव लांगोन आरो माइहुं बानायनो ओमफ्राय नै जोंहाना बेयाव मारोन नानाया गुग्ला थालांनाया ओरैबायदि माइ थालांदो बेयावहाय बेखौ साफा खालामबा मोनगोन आरो मनसेसो
साफा खालामनो होननानै जमा खालामना दोनदो जोबहांबाय गैलानो नामा बे बस्तानियाल'सै न' थोगोन दा ओइ मोनसेयाव होखांबाय बिफां लाइफांफोरा जोंहाना देरजोब्बाय खदम नायो मामोनलाय सिगुन बारा सिनायलायलाङा सिगुन थाखानि फैसा थाखानि फैसानो फैसानि दंफां लोगोफोर जोंहा माइ गायग्राया बे मोनसे बै मोनसे बिराद गिदिर गिदिर ओमफ्राय बे दुब्लिया ओरै खना हाबसननायमोन आरो ओरैजाय बेयावनो खोथिया थिलि बानायोमोन जोंहा ओमफ्राय माइ गायनोबो मानोबा हाजिराफोरा बारा मोनबाय थाया नालाय बिनिखायनो गयखौनो गायनोसै गय बागानखौनो ग्रोम ग्रोम गिदिर बानायनोसै होननानै बेखौ खोजोब्बाय आरोना नै न'बो लुयोबा लुजागौमोन बेयावहाय दुब्लियाव बारिबो दोनखायो नै बेयावहाय माबाफोरबो दोनखायो दै दंखल ओरिबो दोनखायो माइ गायग्रा दुब्लिबो दोनखायो दंफां लाइफां मैगं थाइगं सोब दंजोबो बेयावहाय न' लुयोबा लुजागौमोन आरो ओमफ्राय गोजानद्राय जायो नालाय बेनिखायनो लुला आरो इयावहाय दे जिरिसना मोजां थाबाय जोब्बायना रायजोफोर आयु लोंहैनोसै मेंबायबा खराव रुजुन लायो बेखौ खराव हासुबाय दे साया रानना होदो नै साया रानना होनोसै अनजि बर'आ नंमारगौसो आं बुंनाया डाइलग होदो नै थांनाय बोसोरावबो माबा लाव गायनायाव फिथा लावदुम मोनजादों होनना बुंलायलायदोंमोन आरो जोङो अनासिखौनो खननै एवना हरदो दा नोङो जोंनिया सानजारि हिनजावा मोजां मारहाय याव गलफारा दङ सासे दाय जागोन गावसोरनि मावनायखौनो गाव स्कुलानो सानजारिनि मोजां मोनो नोंनिया मा नाममोनलाय प्रतिमा आबा नोंबो जागोन सना है आबा नांला आरो गागस मोननायखाय हाबाया माला बाजै आंनि हाबा गैया बिहामजोनि हाबा गैया दा जाथ'आ सिननांगौ आंहा 2 बोसोर आबा मैगं खादो आबा दे मोसा दे हे आबा दे मोसा सना दे जिरिना आबा उइ आबा आइथिं नै हाजिराफोरा सा लोंखांबाय नालाय ओमफ्राय दायो आङो लाफा खानोसै लोगोफोर नै बियो जोंहानि लाफा बागान देग्लाय बारा गैया आरोना बेखिनियानो ओमफ्रायो लाफाखौथ' जाग'जोबनोबो हाया नालाय ओमफ्राय सोरहाबा बायनो बियो नालाय ओमफ्राय फानहरो आरो नै बिथिंजायबो दङ लाफा इथिंजायबो दङ लाफा ओमफ्रायो बै गामियावहाय मुथानै बायनो बिदों ओमफ्राय दायो आङो खानोसै आरोना मुथानै नों मा खालामनो आबा बाल्थिंखौ मा खालामगोन आबा ओइ आइया हनै आइया मैगं खानो नागिरदो आब' थांलाय आब'आ खाथियाव थांलाय नै लोगोफोर आं लाफाखौ खाखांबाय मुथानैल'सो नांगौनो ओमफ्राय मुथानै खाबाय आरो जोंनिथिंजाय लाफाया मुथासेयावहाय जोंहा 10 थाखायाव फानहरो आरो बेलेगफोरनिया मादि दाम मोनथिया ओमफ्रायो देलाय सोरनिथिं हबेथिं माबायदि दाम एसे खोन्थाहरलाय आंनि भिडिअखौ नायदोंब्ला कमेन्टआवहाय ओमफ्राय आं बारा मोजां खानोबो रोङा ओरैनो मेस्रायनाल' खाबानो जायो बेखौलाय दा जाखागोन नालाय ओरैनो इदिल' मेस्रायनानै हैनोसै आरो
जि आरामखा स्लुब स्लुब जानो हामसोदो लकेल मैखारि जाबाबो आराम मैद्रु जाबाबो आराम आरोना स्लुब स्लुबनो